back to our Gwrlwi channel. So नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि Gwrlwi channel सिम बरायनाय जाबाय. So नोंथांमोना जोंनि बे भिडिअ होनायफोरखौ माने Gwrlwi channelआव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंहा हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो आरो नोंथांमोना जुदि जोंनि होनाय भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला जेसेबां बर' फरायसाफोर दङ जोंनि बिटिआरआव स' नोंथांमोना बिथांमोननो शेयार खालामजालाय आरो नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामनो हागोन फरायसाफोरनो स' दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामनोसै So लोगोफोर जों दा दिनै बे भिडिअ नोंथांमोनजों बे चेप्टार 12 नि आद्रा थानाय फरानि बेफोरखौ सावरायनो नागिरदों चेप्टार 6 नि जा कुइसन सिङाव मा दंमोन बेनि सोंथि फिननायखौ नोंथांमोना लिरनानै लानो हायो दा जोङो दिनैनि बे भिडिअआव नोंथांमोनजों 218 पेज नाम्बाराव थानाय बेनि सोंथिनि फिननायफोरखौ सावरायगोन स' नोंथांमोना गिबियाव पेज नाम्बारखौ लिरनानै लानो हायो पेज नाम्बार नोंथांमोननि 218 बेनि जा फिननाय बे फिननायखौ नोंथांमोना लिरनानै लानो हायो स' गिबियाव जोङो 218 पेज नाम्बारनि गिबि कुइसना मा दङ बेखौ सावरायनोसै दा बेवहाय गिबि कुइसनाव दङ बिदुं होग्रा मुवाफोरा जोंखाङोब्लासो गंसे मोब्लिबारि दुंहोग्रानि फाननाय खुन्दुंफोरा मानो जोंखाङा दा बेबायदि सोंनाय जादों स' नोंथांमोना बेनि एन्सारखौ आं स्क्रिनाव दिन्थिनानै होनाय जादों बेबायदि लिरनानै लानो हागोन एन्सारा जाबाय फाननाय खुन्दुं तार आरो बिदुं होग्रा मुवा मोननैनिबो गेजेरजों समान दाहार बोहैयो नाथाय बिदुं होग्रा मुवाफोरा गोबां हेंथा थानाय थाखाय गुदुं जाखाङो आरो जोंखाङो नाथाय फाननाय तारफोराव हेंथाया जोबोद खम जानाय थाखाय बियो गुदुं जाया आरो जोंखाङा बे जाबाय 1 नाम्बारनि एन्सारमोन बेनिफ्राय नेक्स्ट जों 2 नाम्बारनि एन्सारखौ नायनोसै 2 नाम्बारनि एन्सार जाबाय कुइसन नाम्बार 2 नि जा सलुसन बे जासिगोन बेवहाय कुइसनाव मा सोंदों जेब्ला 50 भल्ट थाखाथि फारागनि गेजेरजों 1 घन्टायाव 96,000 चार्ज थांहोनाय जायो अब्ला सोमजिनाय बिदुंनि मानखौ दिहुन जोंखौ सोमजिनाय बिदुंनि मानखौ दिहुननो होदों स' नोंथांमोना बेखौ बानायनानै लानो हागोन आं नोंथांमोननो बेखौ बानायनानै होनो नागिरदों स' बेवहाय मा होनाय दङ बेखौ नोंथांमोना गिबियाव लिरनानै लानो हायो स' बेवहाय गिवन थामहिनबा होनाय दं मा होनाय दङ नोंथांमोना लिरनाय V भल्ट थाखाथि फाराग होनाय दङ बेसेबां 50 भल्ट होनाय दङ बेनिफ्राय आरो मा दङ टाइम होनाय दङ बेवहाय टाइमा मा बेवहाय 1 घन्टा बुंदो बेनि थाखायनो टाइमा जागोन T आ बेसेबां जासिगोन दा T इक्वल टु बेसेबां जागोन टाइमा जाबाय 1 घन्टा बेवहाय 1 घन्टा होनाय दङ स' जोङो 1 घन्टाखौ लिरबाय बेनिफ्राय नोंथांमोना घन्टाखौ सेकेन्डसिम सोलायनो नांगोन जों SI इउनिटआव लांनो नांगोन बेखौ स' जोङो 1 घन्टायाव बेसेबां मिनिट थायो 60 आरो 1 मिनिटआव बेसेबां थायो 60 सेकेन्ड स' जोङो सेकेन्डसिम कनभार्ट खालामबाय बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ सानजाबजोबबाथाय बेसेबां मोनगोन 36,000 सेकेन्ड जों बेबायदि मोननो हागोन 3600 सेकेन्ड थामहिनबा 3600 सेकेन्ड जों मोननो हागोन बेनिफ्राय जों दा आरो बेवहाय मा होनाय दङ चार्जनि अनजिमा होनाय दङ थामहिनबा चार्जखौ जोङो किउजों दिन्थिनाय जायोमोन बेनिफ्राय मा मोनगोन नोंथांमोना बे होनाय दङ 96,000 कुलुम होनाय दङ बेनिफ्राय जों दा दिहुननांगौ बिदुं सोमजिनाय थामहिनबा हिटआ बेसेबां जागोन देयरफर बिदुं सोमजिनाया जागोन बे जासिगोन H इक्वल टु बेसेबां जागोन VQ बेबायदि जागोन बेनिफ्राय मा लिरनाय जोङो Vनि माना जाबाय 50 बेखौ नोंथांमोना लिरदो 50 इनटु बेसेबां जागोन नैबे Qनि मानखौ नोंथांमोना लिरनो हायो 96,000 बेनिफ्राय सानजाबनानै होदो सानजाबबाथाय बेसेबां मोनसिगोन नोंथांमोना 48 बेखौथ' सानजाबखानो हाखागोन स' नोंथांमोना बेखौ मोननो हागोन बेबायदि स' लाथिख' बेसेबां जागोन टटेल लाथिख' जाबाय मोनबा जागोन आरो हिटनि इउनिटखौ नोंथांमोना बावनो नाङा हिटनि इउनिटआ थामहिनबा बिदुं सोमजिनाय जाबाय बे जासिगोन जुल दा बेनो जाबाय बेनि फिननायमोन पेज नाम्बार 218 नि कुइसन नाम्बार 2 नि सोंनायनि फिननाय बेनो
स' बोथोरा जोबोद गाज्रिथार नोंथांमोना अखा हानाय सोदोब खोनानो मोन्दों स' साउन्डखौ बांद्राय मोजां खोनायाबो जानो हागौ बेनि थाखायनो नोंथांमोना मोजाङै खोनासंनो नाजा बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 3 जाबाय कुइसन नाम्बार 3 खौ जों बानायनो नागिरबाय कुइसन नाम्बार 3 आबो एखे बेवहाय प्रब्लेम बानायनो नांगौ स' कुइसन नाम्बार 3 खौ जों गोबाव खालामालासे सल्भ खालामसै कुइसन नाम्बार 3 बेवहाय मा सोंदों कुइसना बेवहाय कुइसना जाबाय 20 ओम हेंथानि गंसे मोब्लिबारि इस्त्रिया 5 एम्पियार मोब्लिब दाहार लायो 30 सेकेन्डआव सोमजिनाय बिदुंनि मान दिहुन जोंखौ मान दिहुननो होदों स' बिदुंनि मानखौ दिहुननो होदों जोंखौ हिटखौ दिहुननो होदों स' जों बेखौबो गोरलैनो दिहुननो हागोन दा बेवहाय नोंथांमोना मा होनाय दङ गिबियाव बेवहाय लिरना ला आरनि माना होनाय दङ बेसां आरनि माना जाबाय 20 ओम बेनिफ्राय होनाय दङ टाइम होनाय दङ टाइमा जाबाय बेवहाय टाइम होनाय दङ बेसां 30 सेकेन्ड होनाय दङ 30 सेकेन्ड बेनिफ्राय आरो मा होनाय दङ कारेन्टनि अनजिमा होनाय दङ 5 एम्पियार होनाय दङ स' जों दा बेखौ गोरलैनो दिहुननो हासिगोन बिदुंखौ जों दिहुननो हासिगोन बेसेबां बिदुं सोमजिगोन देयरफोर बिदुं सोमजिनाय माना बिदि जों लिरनो हायो जोङो फर्मुला मोनदोंमोन बे फर्मुलाखौ नोंथांमोना सिगांनि जा सावरायनाय बिजाब नोंथांमोननि फरा बिजाबाव नोंथांमोना नायनानै ला I स्क्वायर RT जों बेबायदि मोनसे फर्मुला मोनदोंमोन बेनिफ्राय दहायनियाबो मोनसे हि दिहुननाय फर्मुलामोन दहाय जों मोनसे कुइसन नाम्बार 2 आव जोङो एक्सट्रा मोनसे VQ फर्मुलाखौ इउज खालामनोबा जों दिहुननो हायो बाट नोंथाङा गिभेन मा दङ बेखौ नोजोर होनानैसो जों बेबायदियै दिहुननो हागोन स' बेवहाय गिभेना जाबाय I नि माना होनाय दङ नोंथांमोना I नि मानखौ फज'दो 5 स्क्वायर R नि माना जाबाय 20 टाइमनि मानखौ होनाय दङ बेसेबां 30 सेकेन्ड नोंथांमोना बेखौ केलकुलेसन खालामनो हागोन 5 × 5 25 जाबाय 25 इनटु बे जासिगोन नोंथांमोना डाइरेक्ट 600 जों इनटु खालामना स' बे जाबाय 0 जाबाय 30 बेनिफ्राय 0 0 बे जासिगोन 12 बेयाव 0 0 0 5 स' नोंथांमोना बेखौ 15,000 मोननो हागोन स' जों बेखौ मा 15,000 लिरबाय स' बेखौ केलकुलेसनखौ नोंथांमोना बुजिखानो नांगोन जिहेतु क्लास 10 आव नोंथांमोना फरायबाय थानाय स्टुडेन्ट हिसाबै बेफोर थाखो उन्दैनि बेफोर केलकुलेसना स' बेनो 3 नाम्बारनि सोंनायनि फिननायमोन बेनिफ्राय जों दा नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै नेक्स्ट कुइसना जाबाय नोंथांमोननि पेज नाम्बाराव थानाय नेक्स्ट पेज नाम्बाराव दंमोन नोंथांमोननि 220 पेज नाम्बाराव स' जोङो 220 पेज नाम्बाराव थानाय सोंनायनि फिननायखौ नायनोसै बेवहाय 220 नि गिबि कुइसना जाबाय नोंथांमोना बेवहाय कुइसननि पेज नाम्बारखौ लिरनानै लानो हायो 220 पेज नाम्बार 220 नि गिबि कुइसना जाबाय बेवहाय मा सोंदों बेवहाय सोंदों 1 नाम्बारनि जा सोंनाय बे जाबाय मोनसे मोब्लिब दाहारा होनाय शक्तिनि हारा माखौ फोरमायो स' जोंखौ शक्तिनि हारखौ लिरनो होदों स' नोंथांमोना बेखौ बे जाबाय बुंफोरलु स' नोंथांमोना बेखौ बेबायदि लिरनानै लानो हायो स' जोबोर गोरलै बे जाबाय नोंथांमोना बिदि लिरनानै लानो हागोन बेनि जाफिननाय 1 नाम्बारनि जाफिननाय आं नोंथांमोननो बेखौ लिरनानै होनाय जाबाय स' सोंखन्थाइनि हेंथाया नोंथांमोना बेखौ बेबायदि लिरना लानो हायो सोंखन्थाइनि हारखौ फोरमायो बेनिफ्राय मा लिरगोन जेराव दाहारा मोब्लिब शक्ति जगायो दा एन्सारा जाबाय बेनो बे 1 नाम्बारनि फिननाया जाबाय बेनो मोनसे मोब्लिब दाहारा होनाय शक्तिनि हारा माखौ फोरमायो थामहिनबा बे मोब्लिब शक्तिखौ जगायो बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 2 जाबाय एसे बेवहाय प्रब्लेम सोंदों थामहिनबा जों बेखौ बानायनानै दिहुननांगोन कुइसन नाम्बार 2 नि जा फिननाय नोंथांमोना बेखौ लिरनानै लानो हागोन बेवहाय कुइसनाव मा सोंनाय जादों गंसे मोब्लिब मटरा मोनसे 220 लाइननिफ्राय 5 एम्पियार बोना लायो मटरनि गोहोखौ दिहुन आरो 2 घन्टायाव सोबखांना लानाय शक्तिखौ दिहुन फिननाय बेवहाय मा होनाय जों फिननायखौ बा सल्युशनखौ माबोरै लिरगोन नोंथांमोना मा होनाय दङ गिबियाव लिरगोना लानो हायो स' गिबन थामहिनबा होनाय मा दङ बेवहाय I नि माना होनाय दङ बेसेबां 5 एम्पियार होनाय दङ बेनिफ्राय आरो
भल्टनि माना होनाय दङ बेसां 220 भल्ट बेनिफ्राय टाइमा होनाय दङ टाइमा जाबाय 2 घन्टा होनाय दङ बेवहाय स' जोङो 2 घन्टाखौ नोंथांमोना बेखौ सेकेन्डआव लांबा मा जागोन सेकेन्डसिम लानानै थां स' जोङो 60 खालामनांगोन स' जोङो 2 बेखौ सानजाबोबा 3600 मोनबाय बेनिफ्राय बेखौ सानजाबदो 2 6 बेसेबां जायो 12 2 3 6 72 सेकेन्ड जोङो 72 सेकेन्ड मोननो हागोन जों सेकेन्डसिम कनभार्ट खालामनांगोन बेनिफ्राय जोङो दा मोब्लिब शक्ति थामहिनबा जोङो शक्तिखौ दिहुननो हासिगोन दा therefore मोब्लिब शक्तिया जासिगोन मोब्लिब शक्ति आ बेनिफ्राय जों फर्मुला मोनदोंमोन बे फर्मुलाखौ नोंथांमोना इउज खालामनाय P into T बेनिफ्राय मा लिरगोन नोंथांमोना P नि माना माबायदि जागोन दा P नि माना बेवहाय जोङो गिबियावनो P नि मानखौ दिहुननांगोन स' नोंथांमोना आं बेथिं साइथिं दिहुनना दोनसै साइथिं दिहुनाबाबो आं गिबियावनो गोहो मोननानै दिहुनफिनना होनोसै जों P नि मानखौ दिहुननांगोन गोहोनि मानखौ दिहुनग्रोना ला नोंथांमोना गोहो P इक्वेल टु मा मोनदोंमोन VI V नि माना जाबाय 220 इनटु I नि माना जाबाय 5 बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ सानजाबबाथाय बेसेबां मोनगोन सानजाबनो हाखागोन नोंथांमोना 1100 आरो पावारनि इउनिटआ जाबाय बेयाव 1 जासिगोन बेनिफ्राय जों दा therefore शक्तिनि मोब्लिब शक्तिखौ जोङो दिहुननो हासिगोन मोब्लिब शक्तिया बेसेबां जासिगोन मोब्लिब शक्ति इक्वेल टु जाबाय P इनटु जोङो मा मोनदोंमोन T बे मोनसे फर्मुला दङ बेनिफ्राय P नि माना जाबाय 1100 इनटु टाइमनिया जाबाय नैबे 72 खौ जोङो होनो नांगोन 7200 बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ सानजाबनाय स' सानजाबनाया जोबोर गोरलै नोंथांमोना केलकुलेसन खालामखांनायनि उनाव बेबायदि मोननो हागोन 7 9 2 1 2 3 4 जों बेबायदि मोननो हासिगोन स' नोंथांमोना बेखौ गावबा गावनि जा बहियाव नोंथांमोना बेखौ बानायनानै लानो नाजा केलकुलेसनखौ आरो नोंथांमोना जुदि मिलायाबा कमेन्टआव सोंहरनो हागोन आरो कारेक्ट जाबाबो नोंथांमोना जादों जे कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन स' जोबथारनायाव नोंथांमोना जुलखौ लिरनांगोन स' बेनो जाबाय कुइसन नाम्बार 2 नि सोंनायनि फिननायमोन स' बे फरा बिजाबाव थानाय सोंनायनि फिननायफोरा बेखिनियानोमोन बेनिफ्राय जों दा उननि जा भिडिअ बे भिडिअ नोंथांमोनजों सोंथि बिदाङाव थानाय सोंनायफोरनि फिननायनि सोमोन्दै जोङो डिसकास खालामगोन स' नोंथांमोना उननि भिडिअखौ नेनानै थाबाय थादो नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै स' गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय